खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 सेप्तेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गिरिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। बृष राशि। गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मिथुन राशि। सुथुर सोमजिगोन, सुथुरा नोंथांनि मोजांखौ नायनो हानाय नङा, नोंथांखौ सुथुरा नाख्रेबनो नाजागोन। कर्कट राशि। गोजान लामा हान्थिनाय समाव खैफोद सोमजिगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। सिंह राशि। नोंथांनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गुबुना थुलुंगा होगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। जानाय लोंनायाव साबधान जाना थानांगोन, बेमार आजार सोमजिनो हागौ। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, सुख सान्तिनि सान जागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावगोन, गोसोआव गिखांनाय फैगोन। धनु राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। मकर राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। कुम्भ राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव जेंना सोमजिगोन, खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। मीन राशि। मानिबा जाहोनाव गोसोखौ गाज्रि मोनबाय थानो हागौ, दाबसे जायगायाव दिदोमै थानो सुखुनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।